नायदोल'मोनि नों फेसबुक नायदोंना माथो सानफ्रोमबो फेसबुकाव बर' हिन्जावफ्रा गुबुन हारिजों हाबा जानायनिल'सो दावराव जाबाय थायो। बेल' नङाहाय बर'फोरना हाबा जानाय हिन्जावफ्रा गावनि हौवा आरो गथ' गथायखौ गारनानै मालाय हारिनि सेंग्राफोरजों थांगासिनो दं मुस्लिम बांगालफोरजों। ओंखायनो आं मोनसे सिख्लाफोरनि थाखाय उग्रपन्थी आफादसो दानायानो हामसिगोन सानना लांबायसो। बे उग्रपन्थी आफादाव जाखांफुनाय लाइमोन सिख्लाफ्रा गासैबो हाबफैनो हागोन आरो बे उग्रपन्थी आफादनि मुङानो जागोन केजिएफ। मा जाथो आइजोफोरनि थाखाय उग्रपन्थी आफाद दानो सानखो नोंलाय? केजिएफ मानिलाय माथो जायो? बे साउथ इन्डियानि फिल्म केजिएफ बे सोदोबानो नामा नोंनाबो? औ बै साउथ इन्डियानि केजिएफ बै सोदोबजोंनो समान जागोन जोंनाबो। के माने खारबानो, जि माने गावथारना, एफ माने फबखानाय, माने खारबानो गावथारना फबखानाय। साननैसोनि गेजेरावनो आं आइजोफोरनि थाखाय बे केजिएफ आफादखौ दानो सानबाय। हामगोन नालाय आइजोफोरनि थाखाय बेबायदि उग्रपन्थी आफाद खुलिनाया? हामनाय नङा दांलै बेबायदि आफाद खुलिनाया, आयेननि बेरेखा खामानि मावनायसो जागोनदां। बे केजिएफ आफादखौ दानानै मा खामानि मावगोन? बे आइजोफोरनि केजिएफ आफादा ओरैबायदि खामानिखौ मावगोन, जोंनि बर' हारिनि आबै आबौ, आइ आफा, आदा बाजै, फंबाय बिनानावमोना हर सान खस्थ' खालामनानै मानिबा मोनसे भटनि गोनांथि जानायाव रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाखांनायनि उनाव गिदिर मानसि जानानै सोरबा गुबुन हारिनि सेंग्राजों हाबा जायोब्ला बैबायदि सिख्लाखौ केजिएफ आफादा गावथारनाय जागोन। जोंनि हारिनि सेंग्राया सोरबा सिख्लाखौ जुदि गोसो थुनानै जुदि गारोब्ला बेखौ जोंनि हारिनिब्लाबो बे केजिएफ आफादा गावथारनाय जागोन। आरो जुदि सिख्लायाबो उल्था सेंग्राखौ गोसो थुनानै जुदि गारोब्ला बै सिख्लाखौबो केजिएफ आफादा गावथारनाय जागोन। आरो सोरबा बर' सिख्लाया हाबा जाखांनायनि उनाव गावनि हौवा आरो गथ' गथायखौ गारनानै गुबुन हारिनि सेंग्राफोरजों खारफालाङोब्ला बै सिख्लाखौ नागिर केजिएफ आफादा गावथारनाय जागोन। बेनि अनगायैबो जोंनि हारिनि सेंग्राया जोंनि हारिनि सिख्लाखौ हाबा खालामखांनायनि उनाव होना हरोब्ला बै सेंग्राखौ गावथारनाय जागोन। आरो सोरबा सिख्लाया जोंनि हारिनि सिनायथि आर'नाइखौ बिखायाव गानग्रा खालामनानै लायोब्ला आरो जाङिफोर बानायना लायोब्ला बै सिख्लाखौबो नागिर गावथारनाय जागोन। नङाब्ला जोंनि बर' हारिनि गोबां सिख्लाफ्रानो गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांगासिनो दङ। बेनिखायनो केजिएफ आफादखौ आं थाबैनो दानो सानबाय। नोंसोर सानैयाबो जेसेबां हायो एसेबां हेफाजाब होलायदो। औ जोंबोथ' थाखागोनानो बे आफादाव, मानो होआ जानो, हानायमानि हेफाजाब खालामगोन जोंबो नोंखौ। गाबोननो मोनसे नटिस होनाय जागोन, बेयाव जाय सिख्लाफोरा हाबनो गोसो बेनो हाबनो हागोन। बे आफादाव जेबो सोलोंथाइनि सिमा गैया। एमएआनो जा, बिएआनो जा, हाई सेकेन्डारियानो जा, मेट्रिकआनो जा, फरायनायानो जा, फरायियानो जा, गासिबो सिख्लाफ्रानो बे आफादाव हाबनो हागोन। गाबोननो मोनसे नटिस दिहुननो हागोन, बेयाव अनलाइन खालामनानै गासैबो साबमिट खालामनानै जइन जानो हागोन। बेयाव बेफोर बाथ्राफोरखौ बांद्राय गोबावै रायलायजायालै, थौ थांसै न'फोराव रायलायगोन। औ नंथारगौहाय, थौ थांसै माबा। थौ होमबालाय गाबोननि थाखाय नटिसखौबो दिहुनखानोसै आरो अनलाइन खालामनाय साबमिटखौबो मावहैनोसै। माथो खिनोसो ओंखारनाय मोनबायलै साला। बे हाग्राबारिफोरावसो, ओरैनोबा हाग्राबारिफोराव खिनाय हुदा गैखायामोन। रावबो गैयालै, खिनानै थांसै। बे खिनाय हासुनायफोरखौ हमथानानै लाबाय थाजाया, बे दंफां मुरायावनो खिनानै गालांनोसैलै। दासो गोजोननाय मोनथारबाय साला, खिया गगारनायखायसो। ला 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 ला। मोसौखौ बायो हाथायाव नायना, हिनजावखौ लायो आखलाव नायना। जाबायलै, बारा गोबाव खिबाय थाब्ला हामनाय नङा। बिगियानगिरिफोरा बुंनाय बायदिब्ला बांद्राय गोबाव खिबाय थाब्ला मानसिया हामख्रेंख्रेंसो जालाङोनो। ओरैनोबा मानसिया फिसा हामख्रेंख्रें, बारा गोबाव खिबाय थाब्ला आरो सेप्टाटा हामख्रेंख्रेंसो जालांगोन आं। जाबायलै। लेट्रिनाव खिनायनिख्रुइ बायजोआव खिनायनि आरामानो बेलेगथारलै। खिबायबो था, लोगोसे अक्सिजेन गेस मोजां आबहावा जाबायबो था। मोनामनायबो गैया माबो गैया, साला बै लेट्रिनाव जा गेसाव मोनामथारो। दिनैनिफ्राय बायजोफोरावनो खिग्रा खालामनांसिगोनलै। माथो खिथु सुनो बावगारनानै पेनखौनो गारना लाबायसो आंलाय। बादिलै, हाबा जानाय मानसिफोरा खिथु सुवाबाबो जायोनो। आइया, मा नुखो आंलाय? साला बेग सेग्लानानै बहा थांनो ओंखारदों नोंलाय? आंथ' नोंखौ दिनै आलासि फैगोन होननानै ओंखाम संनोसो बुंलांदोंमोन।
हा ओंखाम सङाब्ला बहाथो थांनो ओंखारदों नोंलाय? सङा आं ओंखाम सोंखाम। सोर आलासि फैगोन आं जेबो मिथिया, नोंनो संनानै जाहोहर। दिनैनिफ्राय आं बे न' थालाबो। हा माथो जालायखो सना, आंलाय नोंखौलाय माथो बुंलायखो? जेबोखौनो होनाखै आं, हा मानिथो रागा जोंखो नोंलाय? जेबो होनाखै। मैया हराव ओंखाम संनाय समाव मा बुंदोंमोन गोसोखांलाय नों? आंलाय नोंखौलाय हरावलाय माथो बुंखो? जेबोखौनो बुङाखै माथो। बुङाखै साला मोख्रा हासुदैखौ लोंना लानानै जा बुंदोंमोन दा गासिखौबो बावलांजोब्बाय नोङो। दासो गोसोआव फैदों, मैया हराव ओंख्रियाव संख्रि एसे नाङैनि थाखाय बुंनायखौनो नों दासिमबो रागा जोंगासिनो दङ। मानो बिदि गोसोआव लाबाय थायो सना? एसे एनैखौथ' बुंनाय थांखायोना, बेखौनो गोसोआव लाबाय थानांगौ जाबाय नों। मैया हराव एसे बुंफ्लांनायनि थाखाय सरि दे सना, सरि। थां बेगफोरखौ न' सिङाव दोननि थां। आरो दिनै जोंहा आमायलानि फिसाज्ला फैगोन होनदोंमोन ना, बेनि थाखाय ओंखाम संहैदों माबार। मोनफैसिगोन जानांगौ। नों जेसेबां अनफ्लानानै गोदै राव बुंब्लाबो दिनै आं बे न'आव थानायाव गैला। आं दिनै बे न'खौ गारनानै थांथारगोन। बे न'खराव जेबो सान्ति होननायानो गैखाला। मा? बे न'खराव सान्ति गैला? आं नोंखौ माब्ला दुखु होआ? आं दिनैसिम जौ लोंनानै फैदोंब्लाबो नोंखौ माब्लाबा बुदोंना? आं माब्लाबा नोंनि उदैखौ फोरानदों नामा? सानफ्रोमबो आलो गोजोनै जाहोगासिनो दं माथो। मा नांगौ मा नाङा गासैखौबो होफैगासिनो दङ। आं नोंखौ मा दुखु होखो? मा दुखु होआखै? नों दिनैसिम लोंनानै आंनि सोलेरखौ बुवाखैब्लाबो सानफ्रोमबो गोसो सिङाव रायनानैथ' दुखु होगासिनो। मा बे दुखु नङा नामा सानफ्रोमबो रायबाय थानाया? लोंनाय जानायनिबोथ' टाइम टेबोल गैया। हर सान तास गेले जुवा गेले हर गेजेराव सफैगोन। आं सानफ्रोमबो रुवाथिफोर बायदि हर गेजेराव दरजाखौ खुलिबाय थानो नांगौ। मा आंहा सान हर खामानि मावनानैबो मेंनाय गैया नामा? बे न'खराव सानफ्रोमबो आंखौ रुवाथिफोर बायदिसो बाहायगासिनो दङ। दिनैनिफ्राय बे न'खराव थानायाव गैला आं। गुबुन हिनजावफोरा हारसा बांगालफोरजों खारनाय बायदि नोंबो खारफानो लुगैबाय नामा? सालाय हमनानै बाथ्रा बुं। सालाय हमनानै बाथ्रा बुंनांगौ? आं थारखौसो बुंदों। नोंनोबो हारसा बांगाल हौवा नांगौ जादों नामा? आंनो हारसा बांगाल हौवा नांगौ जादों। आंखौ खर' गुदुं खालामनाङा नों बर' सेंग्रानिख्रुइ हारसा बांगाल हौवायानो साबसिनथार। बिसोरो हिनजाव माहारिखौ गोबां अननो रोंगौ। नोंसोर रोंगौ ना बिसोरनि हारिनि बायदि? थां नों हारसा बांगाल हौवाजों हाबा जायो थां। बिसोरो बिराद मोजां, सानफ्रोमबो नोंखौ अनबाय थागोन। साननैसोनि उनाव पे खालामजानानै होना हरजायाबानो जाबाय। बेनिफ्राय मेगनाव मोदै लानानै गाबै फैफिनबानो जाबाय। ओइ साला सैमा मदारु, दिनैनिफ्राय बे न'खराव आं माब्लाबाबो आगानखौनो गाफैया। रथ'लाय सदा दान्दिसे नेथ'। एसेबो बुजि रोङा नों संसाराव हाबनानैबो। गैया फैनाय नुवाखै। हा माथो जालायखो? माने सालिया दिनै आंजों नांलायनानै खारबाय। मा बाजैया खारबाय? हा माथो जायामोन? गैया जेबो जायाखै। मैया हराव ओंख्रियाव एसे संख्रि खम जानायखौनो बुंदोंमोन, बेखौनो गोसोआव लानानै रागा जोंनानै थांबाय। बेनोथ'लै मा जागोन बर' हिनजावफोरजों एसे रायब्लानो माथो फेसबुकफोराव गुबुन हारिनि हारसा बांगालफोरजोंसो खारनाय नुगासिनो थायो। नोंनाबो बाजैया हारसा बांगालफोरजोंसो खारबाय जानांगौ। सालिया जुदि हारसा बांगालफोरजों खारनानै हाबा जाहैदोंब्ला नागिर गावथारगोन आं। बेबायदि बर' हारिनि थाखाय बदनाम खालामग्रा हिनजावफोरखौ दोननानै लाब गैया। गावथारनानै बुथारनायानो साबसिनथार। ओइ लिंलाब भाइ, नों बुथारलायनो दरकार गैया बेखौ। बेबायदि हुवा गारनानै थांनानै गुबुन हारिनि सेंग्रा जहैनायफोरखौ गावथारनो थाखाय मोनसे आइजोफोरनि उग्रपन्थी आफाद ओंखारदों ना? बे आइजोफोरनि उग्रपन्थी आफादनोल' नोङो खोन्थानानै हो, अब्लानो बिसोरनो नागिर नोंनि बे खारनाय हिनजावखौ गावथारगोन बिसोरो। माथो मोजाङानो होमबालाय। हा बे आइजोफोरनि उग्रपन्थी आफादनि मुङालाय मा मुं जाखो? बे आइजोफोरनि उग्रपन्थी आफादनि मुङानो जाबाय KGF। मा KGF? हा बेलाय माथो साउथ इन्डियाननि फिल्मनि नामसो। हा KGF मानेलाय माथो जायो? के माने खारबानो, जी माने गावथारना, एफ माने फबखानाय। माने KGF माने खारबानो गावथारना फबखानाय। बिदिब्ला मोजाङानो माथो। आंबो आंनि हिनजाव खारनायखौ KGFनो खोन्थाना होना गावथारनांसिगोन।